खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 आगस्ट रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान। दिनै आंखालनि समाव सोरबा सुबुंनिफ्राय मदद मोनगोन। साननाय हनायफ्रा जाफुंसारनो हागौ। बृष राशि। गुबुननि मोजां बेसादफोरखौ मेगन सानाय फैगोन। गोसोआव मोजां मुवा बेसादफोरखौ मोननो हास्थायगोन। मिथुन राशि। देहानि फारसे मोजां खौरां फैगोन। देहानि बेमार आजारफ्रा जोबस्रांगोन। गोग्गो देहाजों गोख्रै खामानि मावफुंनो हागोन। कर्कट राशि। नाङा फाङा खोथा बुंलाबायनानै रायजानो हागौ। गोसोआव खोथाफोरखौ लाखुमानो हानाय नङा। बाथ्राफोरखौ बुंनायाव सांग्रां जा। सिंह राशि। नोंथांनि मोजांसिन सान। मोजां सुबुंनिफ्राय बायदिसिना खाबु मोनगोन। नखर संसारनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन। कन्या राशि। गोजोरथि गैयै खोथा बाथ्रा रायलायगोन। ओंथि गैयै बाथ्रानि थाखाय गुबुनजों सावरायजागोन। गावनि सायाव गावनो मिथिस'नाय नङा। तुला राशि। समजों आवगायफानो हानाय नङा। नोंनि मोनफ्रोमबो खामानियाव बेरेखा सम जागोन। साननाय थांखिफ्रा जाफुंसारनो गोब्राब जागोन। वृश्चिक राशि। देहाया खस्थ' मोनगोन। गोब्राब खामानि मावनायनि थाखाय खस्थ'यै खामानिखौ मावनांगोन। गोसोआव दुखु जागोन। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांसिन जागोन। बिसिनि सुखु गोजोनाव बांसिन रंजानाय फैगोन। गोसोआ उदां जागोन। मकर राशि। नखराव मोजां सान। नखरनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन। नखरनि गासैबो बाय बाहागिफ्रा खौसेथि जागोन। कुम्भ राशि। फिसानि फारसे जिंगासिनाय फैगोन। फिसानि सोलोंथाइखौ लानानै गोबां खोथा सानफ्लांगोन। गोसोनि साननायफ्रा आगोर मोनै जागोन। मीन राशि। गोसोखौ गोजोन लाखिनो सानगोन। सोरनिबा सोफै जानायखौ सहायनो हानाय नङा। गोसोआव अराय सम सांग्रां फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।